रायजो सभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारिनि फिसाज्लाया गोमादों। रायजो सभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारिनि फिसाज्ला अमित राज दैमारिया गोमादों। अमित राज दैमारिया क'क्राझारनि रियेलिटी पाब्लिक स्कुलाव थाखो 10आव फरायोमोन। रियेलिटी पाब्लिक स्कुलनि गोरायुं डक्टर पि.के. सुक्रधरआ फोरमायनाय बादिब्ला माखासे साननि सिगां गथ'साया फरायसालिनि हस्टेलाव थानो बानायखौ बिफानो फोरमायहरनायनि उनाव फरायसालिनिफ्राय खारखोमालाङो होनना रोखा फोरमायो। लोगोसेनो खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार पुलिस थानानि अ.सि. पि. बसुमतारिया बुंदों, जाथायनि सायाव गोख्रोङै संदानगासिनो दं आरो फरायसा लोगोफोरानो 10 थाखोआव फरायनाय अमित राज दैमारिखौ फरायसालिनि वाल बारहोहरदों होनना रोखा बुंथियो आरो बे समाव बेफोर गासै जाथायनि सायाव गोख्रोङै संदानगासिनो दं होननानैबो फोरमायदों। अमित राजनि बिफा रायजो सभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारिया फोरमायनाय बादिब्ला अमित राजजों फुङाव रायज्लायदोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला अमित राजआ फरायसालिनि हस्टेलाव थानो बादों। हस्टेलाव थानो बानायनि जाहोना फरायसालिनि फोरोंनायनि अनगायै टिउसननि गोनांथि जादोंमोन आरो टिउसनखौ हस्टेलाव थानानै सोलिनायाव गोरोबनो हायि बादि जादोंमोन होननानैबो फोरमायदों। बिफाया बुंनाय बादिब्ला फिसाज्ला अमित राज दैमारिया बहाबा खाथियावनो थानो हागौ होननानैबो बुंदों। न'आव खिन्थानो गिनाय मोन्दों जानो हागौ होननानैबो फोरमायदों। लोगोसेयै फिसाज्ला अमित राजआ बाहेरायाव बास गाखोनो एबा दावबायनायनि जेबो रोंगौथि गैया होननानैबो फोरमायदों। मख'नो गोनांदि गोख्रों रैखाथि गोनां फरायसालियाव खारखोमानो हानाया साननो गोनां आरो फरायसालिनि गेजेराव टिउसननि गोनांथि जानाया बेफोर साननो गोनां होननानैबो बुंजायो। अमित राज दैमारिया सासे बर' फिसा हिसाबै बर' रायजोफोरनि गेजेराव अमित दैमारिया फैफिननायखौ गासैबो हास्थायदों। अनजालु अमित राज दैमारिया जेरावखि थाया मानो नखरनि मानसिजों थाबैनो फैफिननांगौ। अनजालु अमित राज दैमारिनि मोजांखौ जों बयबो बर' रायजो राजाफ्रा हास्थायदों।